Korba Jesu Christनि मुङै आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनानै नैबे ज्योति बिराद मिनिस्ट्रिनि मुङै आरो बे मे अखाफोराव साफ्रोमनिबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै नैबे गोदानै लाबोनाय भिडिअखौ नोंथांमोननिसिम आङो आरोबाव दिनै दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम गोबाव समनिफ्राय नैबे भिडिअखौ लाबोनो हानाया आफा इसोरनि अननायजों, मानोना गोबांथार हाबाफारि आरो धोरोमनि हाबाफारियाव नांथाबना थानायाव आङो माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोनो हानाय जाथ'वाखैमोन। नाथाय इसोरा दिनै आंनो गेदेर खाबु होनायखाय आं रंजानायजों नैबे मे अखाफोराव रजारि आरो मारियामनि खामथिनि सोमोन्दै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ दिनै गथायनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअ सावगारिनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मिथिहोनो थाखाय लाबोदों रजारि आरो आइ मारियामनि गोहोमथिनि सोमोन्दै। बेजों लोगोसे आरोबाव दाब दाब जायगायाव कारिजमेटिक रिट्रिट लानायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरनि फोथायनायाव फोरबोआ गावनि गेदेर अननाय होनानै सोखानायफोर हिलिं सार्भिसफोरखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों लाबोफानाय जादों। नोंथांमोना अननानै नैबे आरो गोदानै लाबोनाय बे भिडिअ एबा सावगारिखौ नोंथांमोना नायनानै गावनि गोरबोनि अननायजों कमेन्ट हरनो हागोन, लाइक खालामनो हागोन, शेयार खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गावनि गोथौ अननायखौ एबा इसोरनि रायजोखौ फुवारनो हागोन। दा फैनो अनजाग्राफोर, आं दिनै जाय रजारि माला आरो आइथामेरनि बिनि अननायनि खान्थिनि सोमोन्दै आं बिसोरनो आखायाव लानाय जाबाय। रजारि मालाया मा? रजारि मालाया मोनसे माला एबा मोनसे लु। बियो मोनसे गोनां खौरां जायजों जिसु ख्रीष्टनि आरो आइ मारियामनि जोनोम, सुबुं जिउ, थैनाय आरो सिखांफिननायजों बेखौ मिथिहोयो। रजारिया आइ मारियामजों होजानाय मोनसे गोख्रों हाथियार, जायजों बुहुमखौ गोदानै दाफिननो आरो गोबां मोजां खालामफिननानै आरो खोमसिनि बोलोखौ फेजेननो हानायनि बे मोनसे बोलो। अनजाग्राफोर, जों बयबो मिथिगौ रजारिनि ओंथिया बबेनिफ्राय फैयो। खायसे जानो हागौ बेनि सोमोन्दै मोजाङै मिथिया। अब्ला जों मिथिनि। रज एबा गलाब बिबार। रजारियाव लिटिल वाक, जाय गलाब बिबारा जेरै नायनो मोजां, समायना, मोदोमफ्रु, गुरै, बेबादिनो आइ मारियामनि जिउ आरो बेनि आखल, बेनि महर आरो बेनि सानब्लावरि आरो इसोरजों हामजाथावना सायख'जानाय गलाब बिबारजों रुजुनानै मोनसे रज एबा रजारि जादों। अनजाग्राफोर, बारसे आरो बारनै आरो गोबां बिबार जेरै जथायनानै सुजुनाय बिबारनि दांसे लु एबा जेरै गोबां बिबार जथायनानै समायना बिबारनि माला जायो। बेबादिनो जेरै जोङो आइथा मारियामनि मुङै जाय मोनसे खुलुमा मारिया बुंनानै बेबादिनो आइ मारियामनो दांसे समायना अननायनि हांखो बे मालाखौ गानहोनायखौ फोरमायनाय जायो। खुलुमा मारिया बुंनायनि गोबां बाथ्राफोरखौ लानानै जों जेरै आइथा मारियामनाव बिनियाव बिसरनो थाखाय जिसुना बिसरनो थाखाय जोङो जेरै खावलायो, जाय बिनायखौ जेरै लुकासनि 1:28 सोरगिनिफ्राय आफा इसोरजों थाना जानाय गाब्रिएल आत्माया जेब्ला आइथा मारियामनियाव फैदोंमोन आरो बिनियाव फैनानै बियो आखाइ खबजोबनानै आरो बियो बेबायदिनो खुलुमा मारिया बुंनानै मारियामखौ बियो खर' गंग्लायफैदों, मान होफैदों, खुलुमफैदों आरो बे खुलुमा मारिया होननाया बिफा इसोरनिफ्राय थाना जानाय गाब्रिएल आत्मानिफ्राय ओंखारनाय बे गोथार राव। बेखौ लानानै दिनै सुबुं हारिया जों गासै फोथारि खाथि बिदा फंबायफ्रा बे खुलुमा मारिया बुंनाया आइथा मारियामनियाव जोङो बारफा बारफा बिबारखौ जथायनानै दांसे बिबारनि लु गानहोनायजों, मान होनायजों, बिसोरनो थिननायजों बेखौ फोरमायनाय जादों। बेबादिनो 23 बिगुरनि सुजुनाय बे रजारि मालाखौ जायफ्रा गोथौ फोथायनायजों खुलुमा मारिया होननानै बिबाय थायो आरो आइ मारियामनाव बियो बेखौ मान होयो, अननायजों बेखौ फोरमायो। नाथाय जों साफ्रोमबो सुबुङा मोनथिना लानाया गाहामदि हाथायाव एबा बाजाराव एबा दखानाव ओरैनो बाजाराव बायनानै सोरबा बेखौ गारियाव एबा बासाव एबा गावनि बाइकआव एबा गावनि गोदोनाफ्राव
रजारि मालाखौ सोरबा जुदि बियो आलायनानै लायो नाथाय बियो जायफोरा बे रजारि मालाखौ बोर मोननाय अभिषेक मोननाय दौरिनि आखाइजों बोर मोननाय बे रजारि मालाखौ बियो बिमानि बोर मोननाय जिसुनि बोर मोननाय बेखौ रजारि बुङा बे दांसे माला एबा मालायनो थागोन आरो बेहाय इसोरनि बोर गैया मानोना बेफोरखौ अभिषेक मोननाय दौरिफोरनि बोरजोंसो बे मोजां फिथाइखौ मोननो हायो अनजायग्राफोर जोङो जेरै इंराजियाव मोननो हायो blessing of the priest is symbol of the blessing of God Christ blessed the apostles before going to heaven Chandukatni 24 बाला बाजिनिफ्राय 24 सिरियाव जों मोननो हायो रजानि गिबि सुजुगिरिया जानांगौ जों सोरबाबा मिथिगौ आरो सोरबा मिथिया आरो बे रजारि मालानि गिबि सुजुगिरिया सोर अब्ला जों मिथिनो मोनो रजारि मालानि गिबि सुजुगिरिया जादों डाक्टर डमिनिक गुजमान बै समनि सुबुंफ्रा बिसोरनि जिउ खांनायफ्रा समाजखान्थिया आब्रुथिया जोबोर गुबुंलेमोन बिसोर बै संसाराव इसोर गैया होननानै गोसोबायदि जिउ खाङोमोन बिसोरनि सानखान्थि साननायफ्रा बेनोदि सोरखौजोंबा जिनाहारियाव खालामनाया जेबो फाब नङा मोदोमा मोनसे आरो जिउआ जिउ गुबुन दानिसनि थाखाय जिउखौ दुखु सैहोनायल' जिउ गैयाब्ला बासानिफ्राय दाउसेनफ्रा जेरै रुंग'नानै बिरलांनाय बायदिल' बेबायदि साननानै बै समनि सुबुंफ्रा सानगोथे साननायमोन आरो बे जिनाहारि फाब खालामनायखौ बिसोर एसेबो फाब होननानै सानामोन बेनिखायनो बे डमिनिकआ जोबोद बोदोर आरो दुखुजों बुहुमनि मानसि माहारिफोरखौ बिसोरनि साननायफोरखौ सोलायहोनो थाखाय सानसेखालि बे गुदु हाग्राबारि गेजेराव हर गेजेराव हारसिङै बियो उखै हाबनायजों बियो आरज खालामनो थाखाय बियो आवगायलांदोंमोन बे समाव सोरगोनिफ्राय जिसु आरो आइ मारियामा बेजों नुजाफैदोंमोन आरो बे समाव आइ मारियामनि आखायाव गोबाव थुंग्रि दं जेब्ला बियो बे गोबाव थुंग्रिखौ डमिनिकनि आखायाव गथायो अब्ला बे गोबाव थुंग्रिया दांसे रजारि माला जास्लायदों आरो बेखौ जेब्ला आइ मारियामा डमिनिकनो बे रजारि माला साननायखौ बेनो फोरोंग्रोदों जेब्ला डमिनिकआ बे रजारि मालाखौ जेब्ला सानो अब्ला बे बुहुमा बांग्रि मावनाय बायदि सोमावग्लुं जाजोबदों आरो गिनाय मोनदों गासै सैतानफ्रा बे गिबि रजारि साननायाव गिग्लुंजोबदों डमिनिक गुजमाना 1172 मायथाइयाव स्पेननि कास्टेल होननाय जायगा बे जोनोम मोनदोंमोन बिमानि मुङा जन आजा आरो बिफानि मुङा फेलिक्स नुनेस de Guzman बियो 16 बोसोर बैसोआव इउनिभार्सिटि भालेन्सिया सेक्रेट साइन्सआव बियो फरायो आरो 24 बोसोर बैसोआव बियो स्पेननि बिशप अस्माजों बियो दौरि जायो सुबुंनि जिउखौ सोलायनो डमिनिक गुजमाना गोबां उखैहाब बिनायफोरजों आरो इसोरनाव उन्दुनायजों बियो जिसुनाव आरो आइ मारियामनाव बिबाय थायोमोन मानसिफ्रा बेखौ गोबां निन्दियोमोन आरो अन्थाइजों बेखौ खुबैनो गोबां हास्थायोमोन बियो बिजों नुजानाय हाग्राबारिनि बै झरना एबा बै हाग्राबारिनि मुङानो जादों फ्रान्सनि रयेल जायगानि मुं आरो लोगोनो मानसिफ्रा बेखौ गोबां निन्दियोमोन आरो बेखौ अन्थाइजों खुबैयोमोन जाय आइ मारियामा बेजों नुजादोंमोन आरो बे नुजानाय बै जायगानि मुङानो जादों रयेल आरो बै जायगाखौनो आरो जों मिथिनो हाबावगौ लांगेडेक आरो आइ मारियामा जेब्ला डमिनिकजों बियो 1908 मायथाइयाव बे नुजादोंमोन बे जायगायाव आथिखालाव सेन्ट डमिनिक रयेल सात हिसाबै जों नुनो मोनो आइ मारियामा डमिनिक गुजमानखौ 1914 मायथाइयाव रयेल सातआव रजारि बेनो होफैदोंमोन डमिनिकआ लेटिन वाराव डमिनिकनि ओंथिखौ इसोरनि सैमा लर्ड्स डग होननानै जों बेखौ मिथियो खायसे खायसे कार्तिकफ्रा बै समाव रजारि माला साननायखौ गनायाखैमोन उनाव ब्लेसेड आलान दे ला रसिया रजारि माला साननो थाखाय बिथोन होदोंमोन रजारि आरो आइ मारियामनि बिनायाव गेदेर आरो गोख्रों गोहोमथि दं सुबुङा बे बिनायखौ जोबोर अनसायनायजों नाजावो आरो जोबोर गोबां मानसिफ्रा बे बिनायखौ बोर गोनां होननानै जों गनायो बे मोनदांथि गुमुरखौ मोननानै गोथार बिफा बाथि फिउसा रजारि बिनायखौ गासै बुहुमनि गिर्जा मण्डली आरो नखराव बिनो
हानायनि गनायथि अफिसियेल चार्ज रिकगनाइजेसन होयो 1576 मायथाइयाव गोथार रजारि आरो आइ मारियामनि गोनां मोनसेनो फरायनायफ्रा जोंनो होयोदि रजारिया जाबाय जिसु ख्रीष्टनि आइ मारियानि जिउ जारिमिनाव बेनाव हाबनानै दं जायफ्रा बे रजारि माला खालामो जिसुनि गोथार मोखांखौ नायनानै जायफ्रा निहार खालामनाय आइ मारियामजों लोगोसे बेनेखौ फोरमायो आरो बियो जोबनो गैयै बोरनि लामाखौ जों बेनिफ्राय मोनो रजारिया दांसे सनानि माला जाय इसोर आरो मानसिजों सोमोन्दो बियो अरायसम लाखियो बियो गासै ख्रिस्टानफोरनि थाखाय मोनसे गोख्रों हाथियार आरो जोबनो गैयै बासायजानाय बे मोनसे हांखो रजारिया मोनसे आरज जायहा जोंखौ जथुमै आरो खौसेयाव लाबोयो रजारिया सोरगोनि जांख्ला गोथार बोलिनि अनगायै बे नैथि बोलोगोरासिन जोंनि थाखाय बिनाय बियो जों खाथलिकफोरनि मोनसे फोथायनायनि सिन जायजों जोंखौ जिसु ख्रीष्ट आरो आइ मारियामनि खौसेयाव लाबोफिननाय आरोबाव जोंखौ गोसो खांहोफिननो जिसु ख्रीष्टनि बासायनायनि मावनायखौ जेरै सुखुनि दुखुनि समायनानि आरो स्रांनि खौरांनि गेजेरजों आरो जिसुनि जोनोमनिफ्राय थैनाय सिखांफिननाय आरो आइ मारियामनि सोरगोआव लांखो जानायसिम रजारि माला बेनायाव गोबां इसोरनि आरो बाइबेलनि राव हाबनानै दं बे फोरबोनि बिनाय आत्मानि खुलुमनाय इसोरजों बाख्नायनाय आरो फोथायनायनि खौरांजों दाजानाय मोनसे मुखुत एबा किरीटि बेजों बासायजानाय सुबुं जारिमिन रजारिया जोंनि खाथलिकफोरनि मोनसे हामजाथाव आरज जायहा जोंनि राव आरो गोसोखौ खौसे खालामो बेवहाय दंबावो गाहाम बाथ्राजों बुंफबनाय सोरगोनि खौरांजों बुंफबनाय मानसियारिखौ बासायनाय नखरखौ खौसेयाव लाबोनाय आरो ख्रिस्टानफोरनि इसोरखौ बाख्नायनाय आरो हामबाय होनायनि बे Hallelujah.